लोगोफोर आं दिनै 4 टाइम लेसन लाबोलायबाय 4 टाइमाव जों माबायदि दामनांगौ दा बेखौ आं फोरोंगोन सिफुंखौ जोंनि जि ट्रेडिशनेल सिफुं माने बेवहाय बोरै दामो मा जास्ट फारि फारि थांगोन नालाय बाख्ल'ना थाङा माने सोरबा सोरबा गोरोंखाफ्रा माने बेखौ दामबागोन आस्ते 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 माने बेनिफ्रायनो नटिस हिसाब माने सल'आवबो थांगोन आरो सल'आव बालाङो जोंनि आइटेमाव बालाङो जि बागुरुम्बा बारदै सिख्ला दावस्रि देलायबावबो जों बालाङो फारि फारि दा नै बिनिफ्राय थांग्रोनांगोन गुदिनिफ्राय स्टार्ट जानांगोन आरो फारि फारि माने गोरलैनिफ्राय गोरा फारसे थांगोन आरो बेखायनो गुदिनिफ्राय मोजां सोलों जुदि बै सिगांनि भिडिअखौ नुवाखैबा नोंसोरो थांना नायनो हागोन आं सिगाङाव 1 2 3 आगारबाय दिनै 4 बियो बिदिनो फारि फारि नायलांबानो जाबाय बिनिफ्राय नेक्स्ट थांगोन दा ओमफ्राय जि जोंना 4 टाइमाव बोरै दामो आं बेखौ खिथानोसै 4 टाइमाव जोङो गुदुं दोंसेयाव खनब्रै सुगोन जेरै सा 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 रे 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 मा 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 थिग बिदिनो सुनांगोन आरो एकदम ओरैबायदि सिबोद नोंसोर बारखौ मोजां सहरनांगोन दा आं दामनो खिथानि नोंसोर नायलांबानो जाबाय दाना फैफिनदो उल्था जोंना गाहायाव फैफिनदो बेखिनिल' नोंसोर बेखौ मोजां स्टार्टिं खालामबाय था डाबल डाबल दामबाय था हागौमानि फिदिंबाय था 1 निफ्राय 4 सिम फैलाय 4 निफ्राय 1 सिम थांफिनलाय उल्थां फाल्थां दामबाय थाबा नोंसोरनि आखाइया स्मार्ट जालाङो आरो आखाइयाबो स्पिड जागोन आरो नोंसिनि जे बार बेबो स्पिड जालांगोन बेबो जालांगोन गोलाव बोनो हागोन बेखायनो गुदिनिफ्रायनो मोजां सोलोंलांनो हागोन आरो दा होमबा आंनि जे भिडिअ बेखिनियानो जुदि सोरबाफोर दासिमबो सिफुं नागिरना मोनाखैबा सिफुंखौ लांनो हागोन नामाव दं नै सिफुङा आं बेखौ माने जाय माने अर्डार खालामो बिसोर हरनाय जायो बेखायनो सोरनो सिफुं नांगौ सोलोंनो गोसो दङ बिसोरो आंनाव मोनगोन आरो दा आंनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय नेक्स्ट नेनानै थाबावदो